हेल' सनाफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि ब्लगाव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनो नाजानोसै आङो। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसंदोंबा साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर। फट' बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। आङो दा मैथ्रु बिलाइ लायनो नागिरदों। मा खालामनो नागिरदों मैथ्रु बिलाइखौ लायग्रोनोसै आरो बिदिबा नायलांदो। लोगोफोर आङो मैथ्रु बिलाइ खाफैदों। मा खामानियाव बाहायो नायलांदो लोगोफोर। आं दा नै मैथ्रु बिलाइखौ खाग्रोनोसै। लोगोफोर आङो मैथ्रु बिलाइखौ मानो लायदों होनबा नै आङो बिल्डिं लुनो नागिरदों आरो नै थौ इरि गासिबो रेडि लाखाजोब्बाय। सिङाव खामथाबैनि थाखाय बिल्डिं लुनाय समाव खामथाबो नालाय अर बांद्राय सुबा अन्थाइ सेरेब होबाय आङो सिङाव थौ सिङाव। ओमफ्राय नै एसे अफ्रिया गोखै नालाय मैथ्रु बिलाइखौ होनोसै। मैथ्रु बिलाइ गासिबो रेडि जाजोब्बाय। ओमफ्राय अफ्रि होनोसै आं बेयाव। Cintala Belli. दा अफ्रिखौ लखबखांजोब्बाय। दै होनायाबो जाबाय आंना। अफ्रिखौ गासिखौबो दा बे थौ गिदिराव होनानै लाजोबबाय आरो नै बे मैथ्रु बिलाइखौ एसे जुमाया गोथाङाव खैरोबदोंमोन नालाय गोखै जागानायनि थाखाय होदों। फारि फारि होलांनोसै। बिदि होग्रोबाय आरो आजावग्रा बियो। नै बेजों जुमायखौ गलांग्रा जइन होनोसै लोगोफोर। बिथिं दा आजावनोसै। बिनि सायाव दै नाजाव सायाव बिदि दै होबाय आरो। आङो जों लिक जायैनि थाखाय जुमायफोर लिक जायैनि थाखाय जिस्रिखौनो होबाय आरो। सोरबा सोरबा अफ्रिबो लिरो। आं जिस्रिखौसो होबाय। जाजोब्बायानो आंना अर सुबानो जासिगोन लोगोफोर। एबार अर होनोसै। लोगोफोर आङो दा अर होबाय। अर सुबाय आरो जुमायाव। बिल्डिङाव अर होबाय नै जासिगोन लोगोफोर। लोगोफोर आंहा बिल्डिं बानायगासिनो। बिल्डिं बानायबाय दिनैबो आंहा। दैया दुंहां जाबाय। लोगोफोर आंहा दिनैहाय खान्थाल बेगर ओंख्रि जागोन। खान्थाल बेगरखौ जिरनानै आराम लाबाय। खान्थाल बेगर ओंख्रि संसै। नाखौबो आराम सुनानै लाबाय आङो। नाबो संगोन। खान्थाल बेगर जल ना एवनाय। साहा बानायबाय आङो। साहा लोंनोसै।
खान्थाल बेगर एवजानो नागिरदों लोगोफोर खान्थाल बेगर लोगोफोर आंहा खान्थाल बेगरखौ दिनैहाय एवनानै जानो नागिरदों खान्थाल बेगर एवनाय जाबाय जानोसै आंहा लोगोफोर आंना खान्थाल बेगर एवनाया मोनबाय जानोसै आं जानो नानि एसे आराम जाबाय फ्राम नुबाय आङो टेस्टिथार गोदैथार गोदो गोदाय गथ'आव जायोमोन नालाय बेखौनो गोसोखांनानै दिनैहाय एवदों आरो जानो होननानै लोगोफोर गोदो गोदाय मेथाइ गैयि समनि लोगोफोर जाय खान्थाल बेगर जानो गोथाव मोनो एवनानै जानो हागोन लोगोफोर गोथाव गांजेमाजों बाथोन देबाथ' देन्जार गोथाव जायो टेस्टि दोनथ'नोसै भिडिअखौ बेखिनियावनो लोगोफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन